Kalau macam nak orang ni Jobanivlog tu senang kami ko fain, kita sabar bawa show macam je program ni mahal lanjut nak berdam koi, impai blog ko frasa sebab saya lang macam hani mana interesting kan, na saya cakap lama nang apa ni kufkar berai jeng lanan sih, berai horbe na, gas mana nang lah, mak kufkar berai jeng kiman cia, bor ini nama video ko nani hai, thar mani, mayam nani ingkam ko sangko jenga, salah ko berai hor kang nani na. Kufkar kali jago dari elu ila mani yang fudung berai na sari okay, upai dia udia order tu nafar. Amrai ini sigang blog satu ang ngetar jenang kesonai hedeng mena menyauhai mana yang payung lem zanai ini berkata vung demen pai zana hai akhirnya mozangai hai ekdom interest mena kai na tukra se engkam isi amrai tar nungkri isi zanan tadeng arna ange ampai engkaine da oंख्रि गोजांखौ फुदुंबा गोथाव मोना ना थार ओंख्रिफ्रा आरो मालाय घन जानानै थायो ओंखायनो ओंखामखौनो बोरै एकदम थान्दा जानो होननानै एसे माबाबाय आरोना आरो इसेबो समाय गैया सनाफोर दिनैनि दिनाव माने बिराद खामानि आरो बिथांजों जों माबा इम्पर्टेन्ट खोथा रायलायगासिनो दंमोन आरोना ओमफ्राय सोरखौबा रायखुमानाय टाइपनि रायलायदों आरोना ओंखायनो जों बेखौ फोरमायनो हाला सनाफोर ओंखायनो भइस होबाय आङो जों नायलांबाय थादो बिदिब्ला सनाफोर ओमफ्राय जाखांनानै सानैजों बेसेबांबा गोबाव नैबे लिस्टखौ बानायबाय थाबाय बे जाया बेखिनि जाया बिदि जाया अबेखौबा सोरनावबा एसे सोंहरबाय बेसेबां थांदोंमोन बेसेबां मादोंमोन बिफा मनायाथ' गिदिरा मोनसेल' नै मना गिदिराथ' मोनसेल' दङ बस्थासो नै बियो सानसे बाय सानसे लानोसै बस्थाखौबो बिनो समाय गैयै खामानि आरोना धुमधाम जोबोर दुथुर ओंखारबाय ओमफ्राय जोङो ओमफ्राय मालाया खानाय बोनानै स्र' थायोनो आंना नुवाखै फार थांबाय आरोना साननैयावनो आरो आंना आगोलनिखा उननिया जे जाब्रायनो जाब्राखा फुराना मालखासो आरोना थांनायसै जुनारफोर मा मा देखायलांनो हायो मा मा खालामनाय जायो मा मा मानाय जायो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नोंथांमोनाबो बोरै खामानि गैयाना जों दा डाइरेक्ट मायाव थांनांगोन हलसेलाव ओरैसो थांबा साबसिन जागोन ना एकदम फुरा मेन बाजाराव आरोना बै दुर्गा फुजा जाग्रा मन्दिरावहाय बेयावसो बाजार खालामनानै मेन बाजारा इयावनो फैबाय आरो जोङो नै जादों सिदा सिदि ओमफ्राय जोंहाथ' नैबे नङाबा जाया नङा होमबा गोदोनि जुग गैला एलुमिनियामनि थोरसियाव जाहोलायनाय ओंखायनो डाइरेक्ट हलसेलाव इयाव फैबाय जोङो ओमफ्राय नायबाय आरो एसे नैखौ फसायदोंमोन ओमफ्राय दामाबो बुरजा नैबे गुफुरखौ आरोना फसायनाया दामाबो बुरजा बुङो मा बुङो होमब्लाबो अरजाला लाला लानोसै नै एकदम मेन बाजारावनो आरोना अमा फानग्रा खाथियावनोखा बिदि थोरसि लथा फानग्राया ग्लासखौबो कनफिउस जाबावलायो जौ लोंग्रा आलदा लानो ना दैजों जौजों ज' लानो होननानै आरोना दाम बुङो वान टाइम इउसबाबो बाब्रे बाब लाबाय नै बासि लाबाय थोरसिया इदिखौ लाबाय इदिबो मिक्स आरोना मोजांखौ लाबाय नैबेखौ एसे मस्ला मस्लि देनाय माने दोननानै लाबाय आरो जोबाखै गावस्रासो हनै सासेया जाबाय बजाय खरसखौ नायबानो हमनो हाखागोन फिसा हाबाफारि होननानैहाय गिदिर हाबाफारि नङा होननानैहाय आरोना नै फिसायैनो थेलेबलेब मोजां खालामनो सानदों आरोना बानायबाय थायोफोरनि हिसाब ना गोरबोर जायो आरोना बेसेबां खारदों बेसेबां मादों सोरबा खालामखांनायफोरनाव सोंहरै आगोलाव बानायदोंबा बावलायलांबाय आङो जाबाय जानायालाय अलमस्ट ओमफ्राय बेदर फिसाफ्रा जाबाय थासिगोन आरो थोरसियावसो दाबि होनबाय माव हो थोरसियाव दाबि होनबाय दा आंखोला बुबा नोंखौ दाबि होननायनि हो जिनानै नोंनि पुपु नांनायाव सोर जानांगौ बे थोरसियाव सोर जानांगौ हो रबिबार संलाय बायदिबि हो सोर जानांगौ बेयावसो जिरायथारदों बिस्कुटाबो दखानाव नालाय पेकेटैनो होबाय ना माव दे जा जाबाय एबार आयौ याव लानांगौसो जालायसिगोन आरोना खारा देद्रायो नालाय जोंना ओमफ्राय सिदा सिदि थफ्लाया थिखांबाय जखन बिथाङा थांखाथारबाय आरोना न' फारसे ओमफ्राय जोंहाबो बिमा फिसा खालि हाथ फैबाय जानाय गैया मैगं थाइगं गैया जेबो गैया माने देहाखौ आं आरो मोजां मोनाखै सोनाफोर नै रेलगेटसिम थाबायबोबाय बारस'लांसै आरोना शुक्रबार दिनमोन बियो बारा भिर नंखाया रेल साइडजों बारनानै थांसै आरो
ओमफ्राय नै ट्रेनबो खारगुलायबाय फिसाजोआ ट्रेन नायनो होननाय लोगो लोगो उफाय गैया बेखौबो दसे नायलायनांगौ आरोना जाम्बि जाम्थिनो रोसासिं सेरनायग्रा होननाय बादिसो थाबाया दाना थाबायनो होनलायबाय नोङो थगायदों नोङो मानोथो ओंखारनाय नोङो बेयावसो थाबायनो लुगैयो मानसिया हनै बेयावसो थाबायनो लुगैयोनो बेना दे थाबायनोसै बैयाव थाबायनोसै हे भगबान र' थाबायनोसै र' साइथिं बारनानै लगे लगेखौनो लाखि लुखि गैया रिक्सा लाबायबो जोङो ओमफ्राय नै रिक्सायाबो बिमानथिंबो जिराया हमथाजायाबो ओरैबादि उसुबिदा आरोना नै महा बिपद आरो जेने थेने सौहैथोंसैल' आरोना अबेबा ओंखारबाथाय बिदिनो सानो आं जेने थेने सौहैथोंसैल' होननानैहाय आयदै सफैफिनबाय जोंहा बिमा फिसा आरोना 12था बारबोबाय एबारना लागावदोलाय बिमा फिसा मा जानो मा मानो ओंख्रिया दंबाबो मा होननो बुंनो दालियाथ' संखानांसिगोन होखावनोसै आरोना दहायो थांना लागा समाव ओंख्रि गोजान जालांनायखाय बारा देहायाव नाङाखै उदैया दालि दुलिखौनो बायनानै फैबाय थेवबाबो दालि जे खालि बेखौ गोसोआवनो गैया आरोना नैबे सिटावसो खाथिनि आब'मोनावसो लाथ'बाय मुसुर दालि गैयानो मुग दालिखौनो लाथ'बाय आंना माने बुद दालिल' दङ ओमफ्राय मुसुर दालि सामसनैल' आरोना ओरैबायदि फटाफट खालामसै आङो हारसिं बाजार खालामनानै जादावग्रा नालाय स्र' स्र'नो ओमफ्राय माने सोरबा थाफादेरबाथाय माबायोसो आरोना बावोसो बेले बेजेसो मोनो ओंखायनो दामानि आंना बुस्थुफ्रानो एखमबा सिनि दं एखमबा माबा गैया थांबाबो लानो रोङा दखानाव सानसेथाम हाबनाय जाहैबायना गथ'जों बिफाजों आंजों एखमबा फिसालाजों ओंखायनो लानो रोंला आरोना दाबो नै दालिनिफ्रायनो फैबाय दालिखौनो लाबोफानो रोङाखै बेनोसै ओमफ्राय बे खाजला 10 थाखानिहाय सनाफोर फोनलाबाय थायो मा खालामनो फिसाजोनोसो फोथा फोननो होननानै बायदों आङो सिथल खाजोल आरोना ओमफ्राय बिमानाथ' जोब्बाय आरो गैखाया 20 थाखानिल' खामोन बिमानाबो ओमफ्राय बेखौनो एसे लागायनानै थांबाय फोनला जाबाय थायो आरोना केमेरा नायबासो नुयो नालाय ओंखायनो फुगारनाय जायो गाज्रि मोननांला आरोना मा खाजल फुगारबाय थाखो देखायबाय थाखो होननानै आरोना नै बेखौनो फाजा एवनोसै आं आलुखौ दरनै होनोसै मेंदों मेंनाया थेवबाबो मैयानि बायदि नङा आरोना मा होनो मैयानिया लोमजानाय मानायमोन नालाय ओमफ्राय दाथ' मोनायाव मुलि जानानै देहाया स्रां थांदों बिदि आरो बारा टाइम नाङा आंनो स्रां थांनो आरोना राथिखा नालाय ओंखायनो राथि जाफिननो बारा समय नाङा आरो एखमबाल' एसे गेग्रेबो बोथोरजों लोगोसे ओमफ्राय मुग दालि नालाय आं एखमबा बालायलाङो एसे मुग दालि मुसुर दालि लगायबालाय जेबो नङामोन रुबाबो खिन्थु आं थावसो सेरगोन आरोना नैबे सारायावनो हरनानै हरनोसै आं बेखौनो मुग दालि बिदि अभारबाथाय एसे थाव सेरनो लुबैयो आरोना बोरैबा मोनो आङो नै फान्थाव थाइसे दंमोन बेखौबो होबाय आलु फुलकबि लागाव ओरैनो हरनोसैल' हालदैबो एसे हरखाबाय नालाय आरो माथोबाव एबारना बे सारायावनो भाजिखौ लागावलायनोसै जय हो थावाबो लेजेलाय लांथारबाय नै लासै लासै गोदौ मानसि दादा गिदिर गोदौदों दालिखौ लासै अर फिसा होनानै मोथो गोदौबासो गोथाव मोनजायो हा पियरनो स्पिडाव खुल्लाब फोथाब गोदौनायखौ बायोसो आं दालिफोरखौ ओमफ्राय आंनि नोजोरा बेवहाय माबा खमि नुलायबाय आरोना बुद थानायब्ला बुद गारलागौमोन होननाय बायदि बुदानो गोथांबो गैया लाबोखानायबो गैया सोमनायबो गैया जेबो गैया आरोना खालिसो जानोसै आं बिदिनो आरो माथो दा मोनायाव आरो बिथाङा माबा मोनसे हेभि जानानै फैनायगोन नङाबा आंना दा माने उल्थासो जादों सानसुआवसो मिरामिस हाल्का फुल्का ओमफ्राय माबायावसो मोनायावसो बिदि आरोना ना नङाबा जेबो नङा नायानो आरो जानोसै दालियाबो ओमफ्राय दान्दिसेयावनो फिसाजोआ मा खालामनानै थांजोबखो नै अबस्था टाइट आरोना ओमफ्राय बिब'मोनाव खारलांलायबाय दसेनो खारलाङो दसेनो खारबोफिनो हे प्रभु मा बुंबावगोन आंलाय मैयाथ' ओमफ्राय सिन्था गैया आरोना मैयानि ना बाथोनाबो दंबावलायोसो नै मोनानिया जासे जानानै दहाय फुङावबो एसे जाबाय नोंहा दा सानसुआव एसे जानानै एसे दोनबावलायबायसो आरोना बिथाङाहाय जानोसै आरो आङो माथो उफायबाव फिसालानो ओइ दावदैखौ हाननांसिगोनलाय बे एसे एग्लिनानै होनोसै आं मोनसे आंना फाजाया जि गोथाव मोनो आरोना बिदि फान्थाव होस्रोलायनायखौहाय टमेट' थाइसे जाबा होस्रोलायबावगौमोन आङो गैया टमेट'
जा मोजां मोनो आरोना आं मोजां मोनो जेबो गैयाहाय भगबान माबोरै भगबान आंखौ जानायफोरखौ बासिनो थिनथाराखै आरोना बुंनो थाङोबा गोखाफोरखौल' एसे बासियो होनना बुंजायो बेबो हाथारिनिसो नङाबा बेखौबो नाजाबावोसो बायनो जारलासो आंजों सिनांबागौ मोनबाय सुनाफोर भाजायाबो मैयानि बासिया जि जोम एसे दङ थिखो स्रांनानै लानोसै आरो बाखि जाखिनि दङमोन दहाय गाव होनखाबाय सुखादो जिया सुखादो आं थानायावनो सुखादो होननायखाय सुखाजोबदों आरोना माने फैनानै बिदि प्रेसारनि खामानि गैला आरोना ओमफ्राय गावथ' थांबाय ओमफ्राय थांलाय फैलायानो जागासिनो बेस्रा दासान्दि वाटार रेस्ट मोनबावो हजोंबो रावबो गैया एसे खरस खालामथेरनानै दोननोबो मानोबो ओंखायनो बुङो सुनाफोर माजि समय फैसाया देरसिन नङा होननानै अबेबा खेथ्रआवहाय मानसिखौ नांथारगौ होननाया दा नै मानसि गैयाना गैयानो आरोना ओमफ्राय दा ओंखायनो सानैजों हुलुस थुलुस खरस खालामनानै लांखाबाय अलमस्ट जाबायानो बाजारा बेफोरनोथ' मेन ओमफ्राय ना बेदराथ' बिदि लांखानानै दोनै जानाय बुस्थु नङा बेखौ जेला जिजिना खालामगोन जिजिना रोगासिगोन ओमफ्राय आरो गाबोनफोरबो बिदिनो खामानियानो हजोंहाय बियो गथिखे बिथाङा थांलाय फैलाय खालामबाय थानांसिगोन आरोना आंथ' होन्दोंमोन नों दिनै फैयाबाबो जासिगोन नोंना गाबोन खामानिया हेभिखा होननानै दा नायनोसै होननानै थांदों आंलाय माथो टाइम लायो 1 घन्टाल'सो लायो नायनोसै होननानै थांदों आरोना मैगं एसे नांगौमोन बेबो बारा सिगाङाव लांनानै दोनहैखाजायाना ओमफ्राय आरो जोंनि हजोंहायसो एसे खमसिनाव मोननाय बायदि मोन्दों आङो सामब्राम गुफुर आरिफोरखौहाय ओंखायनो बियो बेखौ हरै बांला होननायाव जों जेराव गारि लाखिनानै ओंखारो क'क्राझारनिफ्राय थांबा बेवहाय बानायसिगोन आरोना बियो दिनै खालामाबाबो गाबोनफोर खालामसिगोन आरो जायखिजाया जागोन बियो बाराद्राय नंखाया सोरनाबा फिसाल' हाबाफारि आरोना बेबायदि गिदिर नङा जेला जायो एला शेयार खालामलांगोन आं नोंथांमोनजोंबो दा ओमफ्राय आं ब्लग्सखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनायलांबाय जुहुर दुसुरफोरखौनो आरोना गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' थेंक इउ स' माच